जेलावबो थांनो गोनां जाना मा थांखियाव दिनै बे फर्मखौ बहुत कठिन आरोना गाइसमोन। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङै दङ ना गाइसमोन। स' दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेलखौ आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबायानो। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। स' लोगोफोर, दिनै आं माने मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन आरोना। स' बेनो जाबाय नै नायदो गाइसमोन, नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ मा बुस्थु। स' गाइस, आं दिनै बे फर्म फिलआप खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना लाबाय आरोना। स' नोंथांमोना मोजाङैनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव मा होदों दिनै नोंथांमोना सानदों दिनै सरकारा बे फर्मखौ होबाय, दिनै जोङो 10,000 मोनसिगोन बेबायदि नंदों आरोना। नाथाय दिनै 10,000 मोननायाबो गोरलै नङा गाइसमोन, एकदम बुहुत हार्ड आरोना। दिनै बेखौ फिलआप खालामनाय, बेयाव मा दङ, दिनै सोरबाया दिनै फरायनो रोङिनि जाहोनाव दिनै फरायनाबो नायाखैबो जानो हागौ। स' दिनै नोंथांमोननिसिम आङो शेयार खालामनो होननानै लाबाय आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। स' गाइस, नैबे फर्मखौथ' जाय मानसिफोरा गुदाव दङ बे बयबो मोनखाबायानो जानांगौ। स' बेखौ दा फिलआप खालामनाया मोनसे खोथा ना। स' बे फिलआपखौ मारै खालामगोन? सोरबाया बुंदों माने एसे भुल जाबानो 10,000 मोननाय नङा। सोरबाया टेनसन जादों जे माबाफोर भुल जागोन नामा फिलआप खालामनायाव। नाथाय बेयाव फिलआप खालामनायाव गिनांगौ जेबो गैया आरोना गाइसमोन। स' बेखौनो नोंथांमोननो आं शेयार खालामनो होननानै लाबाय। स' आङो फरायनानै नोंथांमोननो बुजायलांगोन। स' लांबाय थाबानो जाबाय आरो। स' सिगांग्रोआनो दङ नै एक नम्बराव दङ आत्मसहाय गोट सदस्यार नेम अफ दि सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार ना। नैबे एक नम्बराव जाबाय माने मेम्बारनि नाम आरोना। माने गुदाव जाय मानसिया दङ बा बे फर्मखौ जाय मानसिनि नामाव मोनदों बेनि नाम इयाव लिरनांगौ आरोना। इन केपिटेल लिटार्स, माने नैबेखौ माने केपिटेल लिटार्सआव लिरनांगौ आरोना गाइसमोन। आरो 2 नाम्बारा जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम ना। दिनै बे एप्लिकान्टआ बबे गुदाव दङ बे गुदनि नाम बेयाव लिरनांगोन आरोना 2 नम्बराव। आरो 3 नम्बराव जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि माने MIS कड आरोना। बिसोरना मोनसे कड थायो, मेम्बार कड। स' बेखौ बिसोरो बेयाव फिलआप खालामनांगोन आरो। स' 4 नम्बराव फैबाय मबाइल नाम्बार, बेखौथ' बयबो मिथिखाबाय। आरो नेक्स्टआव फैबाय जाति, माने कास्टआ मा, OBC ना जेनेरेल ना ST ना SC, बेखौ माने बेयाव टिक मार्क होनांगौ आरोना। आरो नेक्स्टआव फैबाय 6 नम्बर, बेयाव सोंदों वेदार बिलं टु मरान मटाक कमिउनिटि ना। जोंखौ माने सोंदों आरोना मरान जनगोष्ठीनि बा मटक जनगोष्ठीनि बिथोराव नोंसोर गोलैयो नामा होननानै। जुदि जोङो गोलैया, जोंनाथ' माबासो नालाय ट्राइबेल्सआवसो गोलैयो नालाय। स' बेखौ जोङो न' होनांगोन आरोना बर'फोरा। आरो नेक्स्ट 7 नम्बराव दङ वेदार बिलंगिं टु टि ट्राइब्स, माने मा सोंदों दिनै जोङो सा जनगोष्ठीनि बिथोराव गोलैयो नामा जोंनि जाथिया, बेखौ सोंदों आरोना। नङा नालाय नङा होनांसिगोन आरोना। बा नेक्स्टआव जाबाय 8 नम्बराव दङ मा सेभिं बेंक एकाउन्ट नाम्बार, बेखौथ' जों मिथिखायो, बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन, बयनावबो थाखायो। ओमफ्राय बेंक नेम, माने अबे बेंकखौ बेयाव होनो नागिरदों बेनि नाम आरोना इयो। ओमफ्राय नेक्स्टआव जाबाय 10 नम्बराव ब्रान्च नेम, माने बे बेंकआ जाय अबे बेंकखौ होदों बे बेंकआ अबे ब्रान्चनि आन्दाराव दङ बेखौ लिरनांगोन आरो। ओमफ्राय बे बेंक एकाउन्टनि पासबुकनि IFC क'डखौ लिरनांगोन नैबे 11 नम्बराव। 12 नम्बराव दङ बेलिसखौथ' जों मिथिखायो, गामिखौ लिरबानो जाबाय आरो बेयाव। स' गाइस, नैबे फ्रन्टनाथ' एकदम माने इजि आरोना फिलआप खालामनायाव, जेबो गैया बेयाव। ओमफ्राय नैबेयाव पासपर्ट फट' होनांगोन मोनसे। स' बेल' आरो। दा आं बे नेक्स्ट पेजाव थांनि मा दङ। ओमफ्राय दा नैबेयाव 13 नम्बर फैबाय, बेबो बारा हार्ड नङा। 13 नम्बराव नोङो ग्राम पन्सायत ना, जोंनि पन्सायतनि नाम बहाय गोलैयो गाव पन्सायतआ, बेखौ बेयाव लिरना होबानो जाबाय आरो। ओमफ्राय जोंनि ब्लक नेम, माने जोंनि ब्लक माबेयो गोलैयो बेखौ लिरबानो जाबाय। 15 नम्बराव डिस्ट्रिक्ट नेम, बेखौथ' जों मिथिखायो। ओमफ्राय नैबे 16 नम्बराव LAC, बे जाबाय माने जोंनि बिधान सभानि समस्थिनि नाम आरोना। एस पार लेटेस्ट डेलिमिनेसन आरोना। जेरै दाखालिथ' जोंना गोदानै माबा खालामजोब्बायना, सोलाय सोलु जालाजोब्बाय। बेनिखायनो दा सोलाय सोल' जानायनि बिथोराव जोंना समस्थिया माया गोलैयो बेखौ बेयाव लिरनांगोन आरोना। ओमफ्राय नेक्स्ट जाबाय जोंना 16 नम्बरनिनो ख नम्बर,
एपिक आइडि नम्बर जोंना भटार आइडियाव जिथुनिखि नम्बर थायो बे नम्बरखौ जों इयाव होनांगोन आरोना सोरनाबा MBF थायो सोरनाबा बायदि बायदिजों सुरु जानाय थायो आरोना स' बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय ग नम्बराव दङ भट ग्रहण केन्द्र नाम पलिं स्टेसन नेम दिनै जों अहाय भट होयो ना बे भट होनाय जायगानि नाम होनांगोन आरोना बेयाव ओमफ्राय नेक्स्ट घ नम्बराव मा होनदों पलिं स्टेसन नं माने जोंना भट होनाय केन्द्रनि नाम्बार मोनसे थायो आरोना पार्ट नाम्बार बेखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय मेन खोथाया फैबाय नै 17 नम्बराव मा दङ नं अफ चिल्ड्रेन इफ एप्लिकेबल मा होनदों जोंना गथ' साबेसे दङ होनदों जुदि दङबा आरोना इफ एप्लिकेबल होनदों नालाय मानो होनबा गुदावथ' सोरबा सिख्ला मानसिबो थायो सोरबा बुरि मानसिबो थायो बेबायदि आरोना खोथा ओमफ्राय बे एप्लिकान्टना गथ' दङ बेयाव साबेसे दङ बेखौ होनांगोन आरोना टटेल फिसालाफोरखौ फिसाजोफोरखौ माने टटेल साबेसे दं बेखौ होनांगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट 18 नम्बराव थांबाय मा दङ बेयाव नं अफ गार्ल चिल्ड्रेन ना अफ स्कुल गोइं एज 13 to 14 इफ एप्लिकेबल बेयावबो मा होनदों स्कुलाव थांनाय 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि बिथोराव नोंथांनाव गथ'आ साबेसे दङ बेखौ इयाव होनांगोन आरो इयावबो होदों ब्रेकेटाव इफ एप्लिकेबल जुदि दङबासो आरोना गैयाबाथ' होनांला पर नेक्स्ट 19 नम्बराव थांबाय বিদ্যালয়ত কইনা সন্তানৰ নাম ভৰ্তি কৰোৱা হৈছে নে নাই मा होनदों whether the girl children has been admitted into school if applicable जुदि नोंना हिन्जाव गथ' दङ इयावथ' होबाय नोङो दङ होननानै साबेसे दं बेखौ होबाय नोंना हिन्जाव गथ'खौ नोङो स्कुलाव नाम लगायदोंना लगायाखै बेखौ सोंदों आरोना नाम लगायदोंना लगायाखै सोंदों जुदि दङ बेखौ होनांगोन yes आरो गैयाबाथ' गैया no ओमफ्राय 20 नम्बराव जाबाय with a sapling planted during Amrit Vriksha Andolan is surviving and growing याव मा होनदों जेब्ला अमृत वृक्ष आन्दोलनाव दंफां गायदोंमोन बे दंफाङा थांना दंना गैया आरो गिदिर जादोंना जायाखै सोंदों आरो बेखौ जुदि थांना दंबाथाय दं एस गैयाबाथाय गैया आरोना ओमफ्राय नेक्स्टआ जाबाय जुदि नों बेयाव एस होदोंबा नैबेखौ लिरनांगोन आरो ख नम्बरखौ ओमफ्राय आरो जुदि नों इयाव न' होदों इयाव जुदि न' होबाय नोङो न' होदोंबा बेखौ लिरनांसिगोन जुदि नोंना दंफाङा थैदों ना जेनेबा नोंना थांना गैला नालाय न' होबाय ओमफ्राय जुदि थैदोंबा बै जायगायाव गोदान दंफां फुलि गायदोंना गायाखै होनदों हे ঠাইত নতুন গছ পুলি ৰোপণ কৰা হৈছে নে होनदों सोंदों आरो नोङो बै अमृत वृक्ष आन्दोलननि समाव दंफां गायनाया थैदोंबा बै थैनाय जायगायाव नोङो गोदान गायफिनदोंना गायफिनाखै बेखौ सोंदों आरोना नैबेयाव जुदि गायफिनदोंबा एस होदो आरो गैयाबाथाय गैया न' होदो आरो एबार नेक्स्टआ जाबाय 21 नम्बर ना 21 नम्बराव मा बुंदों 2021 চনৰ আগতে লোৱা মাইক্ৰ'ফাইনান্স ঋণ বাহিৰে আত্মসহায়ক গোট গ্ৰাম্য সংগঠন মণ্ডল পৰ্যায়ৰ সংগঠন বেংক বা আন কোনো বিত্তীয় প্ৰতিষ্ঠানৰ পৰা লোৱা ঋণ परिहुद करा हुआ नाय नेকি याव मा सोंदों 2021 सननि सिगाङाव जाय मानसिफोरा माने माइक्र' फाइनान्स लन लादों बा बेंकनिफ्राय लन लानाय बा बायदि बायदि माने डिपार्टमेन्टनिफ्राय लन लानायखौ थिरायाखै नामा बेखौ सोंदों आरोना बेयाव जुदि थिरायदोंबा थिरायदों एस थिरायाखैबा थिरायाखै नो आरोना ओमफ्राय नेक्स्टआ फैयो 22 नम्बर पुंजिर द्वारा ग्रहण কৰিবলগীয়া অৰ্থনৈতিক কাৰ্যকলাপ याव मा होनदों ओइ नोङो फैसा मोननायखौ फैसा जितुनिखि नों 10,000 मोनगोन बे 10,000 मोननायखौ नों मायाव बाहायगोन ना मा खालामगोन बेखौ माने बेयाव लिरनांगौ आरो ओमफ्राय बेयाव मा होदों ग हाखा साउक माने रिफार सेक्सन सी बेयाव बेक साइडआव फर्माव दङ सेक्सन सी आव माने सब माने उल्लेख खालामनाय दंजोबो आरोना नैबेयाव जुदि नों इंलिशनि फिलआप खालामोबा दिनै इंलिशनि लिरदो नैबे इंलिशनि दङ ओमफ्राय नोङो आसामिसनि जुदि फिलआप खालामदों फर्मखौ बेयाव नों बासि बासि लिरनो हागोन आरो माखौ होनो नों सागुलि पालन गाहरि पालन बयलार पालन हा पालन मिन पालन इदि आरोना बायदि नोङो होनो हागोन आरो ओमफ्राय बेनि नेक्स्टआ जाबाय यावथ' होबाय डिक्लेरेसन माने घोषणा माने क्लियारिफिकेसन होनाय आरोना याव लिरनांसिगोन मय श्रीमती माने एप्लिकान्टनि नाम लिरनांसिगोन आरो याव आमुखि ओमफ्राय स्वामी बा पितृ नाम उमुक हासबेन्ड बा बिफानि नाम याव फिलआप खालामनांसिगोन ओमफ्राय 2 नम्बराव मा दङ
মই ঘোষণা কৰিছোঁ যে চৰকাৰৰ পৰা লাভ কৰা পুঁজি মই দাখিল কৰা ব্যৱসায়িক পৰিকল্পনা অনুসৰি ব্যৱহাৰ কৰিম। मा होनदों इयाव आङो सरकारनिफ्राय मोननाय जिथुनिखि 10,000 दिनै बेखौ मोननानै आङो बेयाव लिरखानाय बायदि खामानियाव आं बाहायगोन होननानै माने बे मोनसे एग्रिमेन्ट बायदि आरोना। ओमफ्राय घ নম্বराव दङ মই ঘোষণা কৰিছোঁ যে ওপৰত যিকোনো তথ্য ভুল প্ৰমাণিত হ'লে চৰকাৰৰ পৰা লাভ কৰা পুঁজি ঘূৰাই দিয়াৰ বাবে মই দায়বদ্ধ হৈ থাকিম। ইয়াव मा बुंदों घ নম্বराव बे मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आरोना। जुदि इयाव फिलआप खालामनायफोरा दंफांखौ थैदोंबाबो थैयाखै होननानै होबाय बा नोंना गथ' दंबाबो गथ' गैया होननानै खिन्थाबाय स्कुलाव सोनाय गैयाबाबो सोनाय दङ होननानै खिन्थाबाय जुदि बेफोर खोथाया जुदि भुल ओंखारोबा माने बिसोर भेरिफाइ खालामनानै भुल ओंखारोबा बे फैसाखौ जिथुनिखि 10,000 मोननाय फैसा बे फैसाखौ सम्पुर्ण दिनै सरकारनो घुरायफिनगोन होननानै नैबेयाव लिरनाय दङ एग्रिमेन्ट खालामनाय। ओमफ्राय बेयाव नोङो एप्लिकान्टनि माबा होनांसिगोन सिगनेचार डेट ओमफ्राय प्लेस बेबायदि आरो। एबार मेन खोथाया जाबाय नैबेयाव बे संकल्प पत्र नम्बर 1 बेबो मोनसे एग्रिमेन्ट आरोना। बेयाव मा बुंदों बे एकदम इम्पर्टेन्ट आरोना एसे लोगोफोर बेबो सेम। ইয়াৰ দ্বাৰা মই শ্ৰীমতী অমুক होनांसिगोन नाम ओमफ्राय इयाव हासबेन्ड बा बिफानि नाम होनांसिगोन इयाव बैसो होनांसिगोन बेसेबां बैसो जाखो दा टटेल ओमफ्राय अबे गुटआव दङ नोङो गुटनि नाम होनांसिगोन ओमफ्राय नेक्स्ट इयाव फैनानै गुटनि जिथुनिखि मेम्बार आइडि ना बेखौ होनांसिगोन आरो। ओमफ्राय नैबे पइन्टखौ एसे मोजांथारैनो खोनासंदो नोंथांमोना मा होनदों মই एगराकि कन्या सन्ताনৰ मातृ माने बे एप्लिकान्टआ बुंदों आरो बेखौ সেয়ে মই কন্যা সন্তানৰ শিক্ষাৰ প্ৰয়োজনীয় সম্পৰ্কে অৱগত মানে आंनि फिसाजोखौ फोरोंनो थाखाय आङो आन्दाज दङ बा फोरोंनायनि खेत्रआव आंहा माबा दङ दायित्व दङ बेबायदि डिक्लियारेसन होनाय आरोना बियो। মোৰ কন্যা ইতিমধ্যে অংগনবাড়ী কেন্দ্ৰ বিদ্যালয়ত নামভৰ্তি হৈছে আৰু তেওঁৰ শিক্ষাৰ প্ৰতি মই যত্ন ল'ম। ইয়াव मोनथाम অপশ্যন होदों आरोना। सोरनाबा हयथ' गथ' दंबो जानो हागौ गैयाबो जानो हागौ सोरबाया आंगनबादियाव सोआखैबो जानो हागौ सोरबाया सोबायबो जानो हागौ नालाय बेनिखायनो मोनथाम अप्सन दं आरो बेयाव। इयाव मा होनो 1 नम्बराव जे आंनि गथ'खौ आङो आंगनबादि केन्द्रआव भर्ति खालामबाय ओमफ्राय आङो बेनि फरायनाय लिरनायनि सायाव आङो केयार लागोन होननाय मोनसे बियो डिक्लिरेसन होनाय आरो। ओमफ्राय ना अथवा नेक्स्टआव मा दङ মোৰ কন্যা সন্তানৰ বৰ্তমান বিদ্যালয়ত নামভৰ্তি বয়স হোৱা নাই। মোৰ কন্যা সন্তানৰ 3 বছৰ বয়স হ'লে তাইক মই আংগনবাদী কেন্দ্ৰত বা বিদ্যালয়ত নামভৰ্তি কৰি তাইৰ শিক্ষাৰ বাবে প্ৰচেষ্টা চলাম। नैबे नैबे गोजौनिया जाबाय माने गथ' थानायफोरनि खेत्रआव आरोना प्रযোज्य माने एप्लिकेबल ओमफ्राय नैबे जाबाय 3 बोसोर जायैनि खेत्रआव माने बे एप्लिकेबल आरोना मानो होनबा सोरनाव गथ'आ दा बोसोरसे बा 3 मास 4 मास बेबायदि बायदि थायोना बिदि बिसोरनि थाखाय माबा आरो बे एप्लिकेबल आरो। ओमफ्राय नेक्स्टआ जाबाय ভৱিষ্যত মোৰ কন্যা সন্তান জন্ম হ'লে 3 বছৰ বয়স তাই মই আংগনবাদী কেন্দ্ৰ বিদ্যালয়ত নামভৰ্তি কৰি তাইৰ শিক্ষাৰ বাবে প্ৰচেষ্টা চলাম। ओमफ्राय नैबे 3 নম্বৰ অপশ্যना मा दङ जुदि फिउचाराव आंना हिन्जाव गथ' जन्म जायो अब्ला आं बेखौ 3 बोसोर जाबा स्कुलाव सोहरगोन बा आंगनबादि केन्द्रआव आं नामभर्ति खालामगोन होननानै बे मोनसे माने एग्रिमेन्ट खालामनाय आरो सरकारनि सायाव। ओमफ्राय 2 নম্বৰ मा दं মই ঘোষণা কৰোঁ যে ওপৰত উল্লেখিত যিকোনো তথ্য ভুল বুলি প্ৰমাণিত হ'লে চৰকাৰৰ পৰা লাভ কৰা ধন উভতাই দিয়াৰ বাবে মই দায়বদ্ধ হ'ম। नै बेयावबो होबावबाय बे मोनथाम অপশ্যना जुदि भुल जायोबा सरकाराथ' बेखौ अलरेडि माबा खालामखागोन ना भेरिफाइ खालामखागोन जुदि बियो भुल जायो भुल जाबाथाय मा होनदों बे सरकारनिफ्राय मोननाय 10,000 फैसाखौ घुरायफिनगोन होननानै बेयाव माने कसम जानाय दं आरो। ओमफ्राय बेयाव नोंनि साइन मोनसे माने एग्रिमेन्ट खालामनाय आरोना बे नोंनि साइन होबानो बे मोनसे एग्रिमेन्ट जाबाय आरो सरकारजों नोङो एग्रिमेन्ट खालामजाबाय आरो बेबायदि। ओमफ्राय नेक्स्ट नैबे पइन्टआबो बहुत इम्पर्टेन्ट आरोना लोगोफोर नैबेखौबो एसे गोसो होनानै खोनासं। बेयावथ' बे सेमानो ইয়াৰ দ্বাৰা মই শ্ৰীমতী অমুক एप्लिकान्टनि नेम बिफानि बा हासबेन्डनि नेम ओमफ्राय नैबेयाव जाबाय बैसो बेसेबां जाखो ओमफ्राय अबे गुटआव दङ बेखौ होनांगोन
ओमफ्राय बेयाव गुड मेम्बारनि नाम होनांगोन आरोना माबा कड मेम्बार आइडि ओमफ्राय नैयाव जे मोनथाम अपसन होनाय दङ दिनै बे मोनथाम पइन्टखौ नोंथांमोना गोसो होना खोनासं दे মই এগৰাকী সাধাৰণ শ্ৰেণী অন্যান্য পিছপৰা শ্ৰেণীৰ অন্তৰ্গত মহিলা মই মোৰ সন্তানৰ সংখ্যা 3টাকৈ বৃদ্ধি হ'বলৈ নিদিয়াৰ সংকল্প গ্ৰহণ কৰিছোঁ wow guys नै मा होनदों सरकारजों नोंथाङा एग्रिमेन्ट खालामसिगोन नैबेखौ फिलआप खालामनानै जिथियानोखि नों बेयाव साइन होगोन अब्ला नोंथाङा माने सरकारजों एग्रिमेन्ट खालामनाय जाबाय जे आङो आंनि गथ' लानायखौ बा आंनि गथ'फोरखौ साथामनिख्रुइ बांसिन होला फिउचाराव होननानै माने एग्रिमेन्ट खालामनाय जागोन गाइसमोन ओमफ्राय नेक्स्टआव मा दङ ইতিমধ্যে মোৰ 3টা সন্তান জন্ম হোৱা নাই তেন্তে মই মোৰ সন্তানৰ সংখ্যা 2টাতে সীমিত ৰাখিবলৈ প্ৰচেষ্টা কৰিম এই ক্ষেত্ৰত মোৰ স্বামীৰ সন্মতি আছে नै গাইসमोन नोंथाङा अलरेडि दा जुदि साथाम गथ' दंखायो होमबा नों साथामावनो थानांसिगोन आरो नोङो साब्रै खांनो हानाय नंला माने आं खांला होननानै बियो एग्रिमेन्ट खालामनाय जाबाय ना आरो सोरनाबा जुदि सानै दङ दिनै बे सानैफोराबो सासे खांबावनो हाला माने साथामसिम बिथांमोना माने खांनो हानाय नंला सानैयावनो माने बिसोर थाथ'नांसिगोन बेबायदि एग्रिमेन्ट दंखायो मिथिबायना गाइसमोन बहुत इम्पर्टेन्ट आरोना आरो नेक्स्टआव मा दं नाय মই এগৰাকী অনুসূচিত জাতি অনুসূচিত জনজাতি মৰাণ সম্প্ৰদায় মটক সম্প্ৰদায় জনজাতি অন্তৰ্গত মহিলা মই মোৰ সন্তানৰ সংখ্যা 4টাকৈ বৃদ্ধি হ'বলৈ নিদিয়াৰ সংকল্প গ্ৰহণ কৰিছোঁ नै जोंनाबा अलरेडि साथाम थाखानायफोरा माने 4टासिम खालामला होननानै एग्रिमेन्ट खालामनाय आरो बे सरकारजों যদি ইতিমধ্যে মোৰ 4টা সন্তান জন্ম হোৱা নাই তেন্তে মই মোৰ সন্তানৰ সংখ্যা 3টাতে সীমিত ৰাখিবলৈ প্ৰচেষ্টা কৰিম এই ক্ষেত্ৰত মোৰ স্বামীৰ সন্মতি আছে नै मा होनदों सोरनाबा अलरेडि साथाम दंखायो दिनै बिथांमोना माने जों साब्रै खांला साब्रैसाम जोङो थांला होननानै माने एग्रिमेन्ट खालामनाय आरो बे सरकारजों आरो बे जोङो साथामल' खांसै साब्रै खांला होननायाव आंनि हासबेन्डआबो एग्रि दङ होननानै माने एग्रिमेन्ट खालामनाय आरोना गाइसमोन बियो आरो 2 নম্বराव मा लिरनाय दङ नै মই ঘোষণা কৰোঁ যে ওপৰত উল্লেখিত যিকোনো তথ্য ভুল বুলি প্ৰমাণিত হ'লে চৰকাৰৰ পৰা লাভ কৰা ধন উভতাই দিয়াৰ বাবে মই দায়বদ্ধ হ'ম नै लोगोफोर मिथिदोंना जुदि नोंथांमोना साथाम गथ' दङ बाय मिस्टेकआव दिनै नोंथांमोना साब्रै जाहैबाय साब्रै जानायाव जेब्ला सरकारा नोंथांमोनखौ भेरिफाइ खालामनो फैगोन बे भेरिफाइ खालामनो फैनायावबो जुदि साब्रै मोनबाय अब्ला नोंथाङा दिनै बे 10,000 फैसाखौ सरकारनो हरफिननांगोन बेयाव नों अलरेडि एग्रिमेन्ट खालामखानाय दङ बेबायदि आरो सोरबाया सानै दंखायो सानैया जुदि बाय मिस्टेकआव साथाम जाहैबाय साथाम जाबाबो दिनै बिथांमोना भेरिफाइ खालामनायाव जुदि भुल माने साथाम मोनहैयो अब्ला बिथाङाबो माने फैसाखौ सम्पूर्ण हरफिननांगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय आरोना गाइसमोन ओमफ्राय बिजायथ' जेबो गैला नैबे इंलिशनि माने इंलिशनि फिलआप खालामग्राफ्रा इंलिशनि होनाय दङ ओमफ्राय नैबेयाव फटक गांनै इयाव मोनसे होनांगौ आरोना बे फटकनि साइजआ नोंथांमोना 2/3 ना 2/3 मोननै पेज खालामनांगोन आरो बेयाव ओमफ्राय बिसोरथ' जेबो गैला बेफोर ओरैनो माने नोंथाङा मा बिजनेस खालामगोन मागोन बेफोरावसो दङ बेफोर जेबो गैला एकदम इजि आरोना गाइसमोन बारा गोरा नङा स' लोगोफोर नोंथांमोना सानदों जे दिनै बे 10,000खौ फर्म मोनबाय फर्म मोननानैनो जों 10,000खौ मोनसिगोन नाथाय बे नङा बहुत कठिन आरोना गाइसमोन दिनै बेयाव लिरनायखौ मोजाङैनो फरायोबा मोजाङैनो बुजिबा बहुत डेन्जार आरोना गाइसमोन दिनै रिसेन्टलि गेजेर खन्द'आव जोंना सरकारा मा खालामदों बायल' बिबाहफोरखौ हमदों ना उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमदों उन्दै बोसोराव बिमा जानायफोरखौ हमदों थिग बेबायदिनो दिनै साननो थाङोबा दिनै बे फर्मनि जुगेदिबो दिनै बहुत मानसिखौ माने मिन्थिगोन आरोना सोरो बेसेबां टाइमाव हाबा जानाय दिनै बिसोरो बेसेबां समाव गथ' खांदों दिनै हाबा जानायनिफ्राय बेसेबां गेप थानानै गथ' खांदों दिनै बेफोर गासैखौबो बिथांमोना मोनजोबगोन आरोना टटेलि माने बिसोर केलकुलेट खालामजोबनो हागोन आरो फर्माव जिथुनिखि हिन्जाव गथ'फोरखौल' बांसिन सोंनाय जादों दिनै बे हिन्जाव गथ'फोरखौ
स्कुलाव सोदोंना सोआखै 3 बोसोर जानायनि उनाव आंगनबादि हरदोंना हराखै बे सोंनायनि मेन पइन्टआनो जाबाय माने दिनै जोंनि समाजाव माने सोरबाया बहुतानो दिनै हिन्जाव मानसिफोरखौ लेखा फोरोङा लेखा फरायनायाव माने गुरुत्त होआ हिन्जाव मानसि फरायबाबो लाब गैया गाबोन समफोरनो हाबा जाहैखागोन दिनै बेबायदि बहुद माने भाबना दंना सिन्था धारा दङ बेनिखायनो माने दिनै हिन्जावफोरनि खेथ्रआव माने इम्परटेन्ट होनो थाखाय दिनै बेखौ होदों आरो मानो होनबा दिनै खोथा आं बेखौ लिरनानै फिलआप खालामबाय एग्रिमेन्ट खालामबाय दिनै एग्रिमेन्ट खालामनानै उनाव फिउचारावथ' आं सानहरगोन हाब आं सरकारनोथ' बेबायदि होन्दोंमोन आंनि 3 बोसोर जाबानो आं स्कुलाव सोगोन होननानै लिरना हरदोंमोन आङो बेनिखायनो बे मोनसे माने रेसपन्सिबिलिटि बारिगोन आरोना आंनि गथ'खौ स्कुलाव हरथारनांगोन नङाबा जानाय नङा बेबायदि मोनसे खोथा फैगोन आरो दिनै बे फर्मखौ साननो थाङोबा मोनसे पइन्ट नुहुरो आरो दिनै जोंनि समाजाव माने बहुद माने गथ' खाङो आरोना दिनै बिखेकखे दिनै बांगालफोरनि खेथ्रआव आरोना दिनै बियो मानो होनबा न'खरसेयावनो 7 साबा 6 जन 8 जन 10 जन बेबायदि जालाङो आरोना दिनै बेफोरखौ खमायनो थाखायबो दिनै बेखौ लादों आरोना दिनै बे फर्मनि जुगेदिनो दिनै बहुद मानसियानो माने गिनानै खमायगोन गथ' खांनायफोरखौ पपुलेसना खमायगोन दिनै बेबायदि टारगेट लादों आरोना सरकारा मानो होनबा दिनै बेयाव लिरनाय दङ दिनै सोरबाया 2 गथ' जाबाय दिनै बिथांमोना माने 3सिम लांनो हाला बेबायदि आरो सोरबाया 3 अलरेडि दंखायो दिनै बिथांमोना माने 4सिम लांनो हाला दिनै बेबायदि आरो दिनै बिसोर सब एग्रिमेन्ट खालामनाय आरो सरकारजों दिनै होननाय दंखायो ना हरखांनानै जेब्ला बिसोर भेरिफाइ खालामगोन भेरिफाइ खालामनायाव जुदि नोंथांनि गथ'खौ 4 साबा बेबायदि नुयो होमबाथ' नोंथाङा माने बे सम्पुर्ण फैसाखौ दिनै सरकारनो हरफिननांगोन आरो हयथ' जेलावबो थांनो गोनां जानो हागौ आरो इन फिउचाराव स' गाइस माने 10,000 मोननाया ओरैनो इजि नङा आरोना बहुद खस्थ' दिनै बे फर्मखौ फिलआप खालामनायाव दिनै बहुद खरसा जागासिनो दं आरोना मानो होनब्ला दिनै सोरबाया बे फर्मखौ लिरनायाव 100 थाखा होना लिरनांदों दिनै सोरबाया 50 थाखा होना लिरनांदों ओमफ्राय दा दिनै बे फर्माव दिनै स्टाफनो फट' गांनै गांथाम बेबायदि बानायनांगौ पासपर्ट नांगौ बहुद खरसा आरोना दिनै बेयाव मोनगोन हयथ' 10,000 खिन्थु नोंना खरसायानो खमबाबो 1-2 हाजार थाखा खारखागोन आरोना अभियासलि दिनै 10,000निफ्राय दिनै 2,000 माइनास जायो बिसिना 8,000 ना 8,000खौ लानानै दिनै नों मा बिजनेस खालामनो हागोन खोनाबायना गाइसमोन बेयाव माने बहुद बिजनेसनि बिखय होनाय दं आरोना बायदि आं नोंथांमोननो मोननैसो देखायनि आजाबनो माने एन्डआव लास्टाव माने जोङो खरसा खालामनानै जों 8,000 मोनगोन दिनै बे 8,000जों जोङो हार्डवेयर दखान खुलिनो हागोन नामा नाय हार्डवेयर दखान खुलिनो हागोन नामा जों 8,000जों ना ओमफ्राय बेयाव दङ बिउटि पार्लार दिनै बिउटि पार्लार खुलिनो हागोन नामा जों 8,000 थाखाजों सानना नाय लोगोफोर 8,000जों जोङो धान मिल नै माइ सौग्रा मिल दिनै बे मिलखौ जों 8,000जों बायनो हागोन नामा होमबा माने बहुद बायदि माबा दं आरोना बेयाव बिजनेस स' लोगोफोर दिनै माने सरकारा दिनै मा खालामनो सानदों दिनै जोङो रावबो मिथिया आरोना दा जोङो बयबो मोनगोन 10,000 मोनगोन होननानै फर्मखौ फिलआप खालामगासिनो दं खरसा खालामगासिनो दङ नाथाय जोङो बेसेबां थांगोन मा थांगोन दिनै रावबो बेखौ केलकुलेट खालामाखै आरोना गाइसमोन आरो साननो गोनाङा बे खोथा दिनै सरकारा 10,000 प्रत्येक गुटआव अल आसामाव बेसेबां गुट दङ सोरबाया 15 जनिया गुट सोरबाया 10 जनिया गुट दिनै बे 10 जनिया 15 जनिया गुट एकदम अल आसामाव दिनै लाख गुट दङ ना दिनै 10,000 मोनसे गुटआवनो 1.5 लाख करि होनांगोन बियो 15 जन गुट थानायाव होमबा दिनै बयबो मोनजोबगोन नामा गाइसमोन जे साननो गोनां ना दिनै मा थांखियाव दिनै बे फर्मखौ होफ्लानानै दिनै मा खालामनो नागिरदों दिनै जों रावबो मिथिया दिनै अकल दिनै बे आसाम सरकार दिनै मा होनो बे मानि दिमागावसो दङ दै बे खोथाया दिनै जों रावबो मिथिया दिनै बे फर्मनि जुगेदि दिनै जों मा खालामनो नागिरदों बिथांमोना ना हयथ' बले बाल्य बिबाहखौ बिथांमोना माने अपारेशन खालामनायाव टटेलि साक्सेसफुल जायैनि थाखायसो दिनै बेखौ बख'नदों नामा ना मा दिनै जों रावबो मिथिया आरोना गाइसमोन स' दिनै नोंथांमोना एसे सानना नायदो केयारफुलि जा आरोना मानो होनबा दिनै बे फर्मनि दारैनो दिनै जोङो
हमजानो गोनां जायोबा लांजानो गोनां जायोबा बहुत साननो गोनां बाथ्रा ना लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना फरायनो रोङाबाबो सोरखौबा गोरों मानसिनो फरायनो होआ आरोना। स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन। दिनै नोंथांमोनानो जास्ट माने बे फर्मनि सायाव एसे खोथा शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअखौ बानायबाय आरोना आङो। मानो होनब्ला दिनै बे फर्मखौथ' आं नुदों बहुत दिननि सिगांनो नुदों, होमबाबो एसां इम्परटेन्ट होआखै आरो जास्ट गुदाव होदों नालाय गुदनि मानसिफोरा फैसा मोनगोन, दंफां फुलिनि सोमोन्दै लिरनांगौ, बायदि लिरनांगौ बा मायाव बाहायगोन बिदि लिरनांगौ। खिन्थु दिनै बे गथ' खांला, गथ'खौ आं स्कुलाव सोगोन, बेफोरबायदि इत्यादि खोथा दङ होननानै आं मिथियाखैमोन आरोना। दिनै आङो नायनायावसो मिथिबाय, बेनिखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं बे खोथाखौ लाबाय आरोना। स' गाइस दिनै नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन। बाय बाय।